गुदुङा नैबेजोंनो जावनानै बयनदोंमोन जाहैबाय गथ'खौहाय। हेलौ लोगोफोर, बयनिसिमबो आंनि चेनेलनि गेजेरजों खुलुमनाय थाग्रोबाय। दा आङो दंफैयो बिजिनि सुबाइजार बे नांदरबारि होननाय मोनसे गामियावहाय। दा बियो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट। बेबायदि दुखुनांथाव घटना जानानै थादों मैयानि थांनाय हराव। माने नैबेजोंनो जावनानै बयनदोंमोन। गिदों दा बेजोंनो जावनानै बयनदोंमोन जाहैबाय गथ'खौहाय। नै ओरैबायदि जावदों, नै गोगोम गुवार दै बियो। दा एसे फबबाय बेखौहाय, एसे फबबाय। ओमफ्राय दा बेबायदिनो जावनानै बयनदों आरोना गथ'खौहाय। गथ'आ बेवहाय थाबाय थादोंमोन। ओमफ्राय बेजों लोगोसे बिमाया नैबेयाव खामानि मावदोंमोन खोमा ने? नोङो बेयाव खामानि मावदोंमोन ने? ओमफ्राय दा बेबायदिनो बेयाव खामानि मावनायावहाय बेवहाय गथ'खौहाय बेयाव गेलेबाय थानाय समाव बयनदोंमोन जाहैबाय आरो नै। आस्सा, दा बेबायदिनो नायदो नै बेवहाय। एसे खिथाना हरलाय मादैया। औ, ओंख्रि संदोंमोन। आस्सा। बेयावनो बे गुदुङावनो बे गिसि खालामबाय आरो बेखौ। नै इसिंखा जाजोबदों बेना। बेनोमोन ने? दा बेबायदिनो नैबे सासे गोरलै गथ' नैबे बाबुखौनो बस्थायाव सोनानै लांनो नाजादोंमोन सख'दरा, नाथाय मोनलाङाखिसै। दुखुनांथाव जाथाय। फैयो अब्ला जों बिथांमोननियावनो गासै डिटेल्सखौ मिथिनानै लानि। बेखौ आन्दाज मोनदों ना मोनाखैमोन जावजेननाय समाव? आन्दाज मोनाखै ना? आस्सा, ओमफ्राय नोङो नोंनि हौवाया बे टाइमावहाय दंना गैयामोन? गैयामोन ना? ओरैनो खयथा बायदिसोआव बेबायदि जाया? हरनि 7था ने? आच्चा, 7थाब्लाथ' सानानो हाबा होनजायो दाबायदियाव। ओमफ्रायो दा बे गथ'खौहाय बोनाय समावहाय गथ'आ माबायदि आवाजखौहाय होआमोन? बोहरनाय, आथिंजों बोहरनायबा आइदि होनबाय, ओमफ्राय खोनानानै आखाइयाव थाब्रोम हरदों। होमब्ला नोंबो बे न'आवनो दंखायोमोन नामा? न'आवनो दंमोन, बिसिनाखौ फुस्लिमबाय थादोंमोन आङो। बिसिना हुस्लिमनाय समावनो? ओमफ्राय बिसिना हुस्लिम जासिमावबो नोङो बे जावनायखौबो नायसनखायाखै ने? ओमफ्राय न'आथ' खोमसिमोन नामा? खोमसि थांदोंमोन, कारेन्ट थांदोंमोन। कारेन्ट थांनाय समावहाय बे खामानिखौ मावनाय जादों ने? आस्सा, ओमफ्राय दा माने बे गथ'आ बेसेबां बोसोर जाखोमोन? बोसोरब्रै जानोसै सेप्तेम्बर फैबानो। बोसोरब्रै ने? सेप्तेम्बर। आस्सा। 27। औ, ओमफ्राय बिसोरखौहाय नोङो खारनाय मानायफोरखौ नुदों ना नुवाखै? नुफेरासै, आखाइखौल' नुहुरबाय। आखाइखौल' गोसोम गोसोम नुहुरदों ने? ओमफ्राय नोंनि आस्सा, माने ड्रेस गानजोबदोंमोन गोसोम ने? ओमफ्राय दायो नोंनि सन्देहआवहाय मा, नों बर' बायदि मोनदों ना गुबुन जाथि बायदि मोनदों? नुफेरासै। नुहराखै ने? नुफेराखै। आस्सा, जिखुनु जा नुवाखै जाहैबाय। बेबायदिनो दुखुनांथाव, माने नैबे चिरां डिस्ट्रिक्ट बिजिनि सुबाइजार नांदरबारि होननाय जायगायावहाय माने सबाय दह्रा उसुं जावनानै दा बेबायदिनो ओरैबायदि दुखुनांथाव नैबे बाबुखौहाय आथिङाव हमनानै बयनदोंमोन जाहैबाय। दा बिमाया बिसिना फोसाबबाय थागासिनो दङमोन। ओमफ्राय दा बेबायदिनो बिसिना फोसाबबाय थासेयावनो बे बाबुखौ उसुं जावनानै सबाय दह्रा, दुथां सबाय दह्राफ्रा बेबायदि बयननाय जादोंमोन आरोना। ओमफ्राय बे बाबुआ बयन जानाय हिसाबै आइदि आइदि होननानै गाबनायावहाय बिमाया थाबब्रोम आखाइयाव हमनानै बयननानै लाखिफिननो हानाय जादों। ओरैबायदि खाफाल गोनां बयनना लाखिफिननो मोननाया। दा बेबायदिनो बस्था थालांलायदों। बयननो मोनोबा बिमायाबो फाथा मोननायलायमोन, बे गथ'खौ बस्थायाव सोना लांनाय जासिगौमोन आरोना। ओमफ्राय दा मादै, बे सबाय दह्रानि सायावहाय नोङो मा फोरमायनो गोसो दं? एरै जाबाय। बाबुखौ बस्थायाव सोनानै लांसैमोन, आं खुनुरुखुमसो मोनबाय होनलायहरबाय। जि खारबोबाय जों। खारबोबाय, मोनफैबाय, नुफैबाय जायगाफोरखौबो। गामिनि साफ्रोमबो फैनानै नायफैबाय, बयबो। गोजोननाय थाबाय मादैनिसिम मिथिहोनायनि थाखाय। दा बेबायदिनो नै गामि ओनसोला बेनो। दा ओरैजाय माने जोबोद दुखुनांथावा बेनो आरोना। बाबु, नों गिदोंना गियाखै? हो? गिदों दा? उन्दै गथ'खौहाय आथिङाव हमनानै बयननाय जादोंमोन आरोना। दा बेनो, आङो भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। जै बर'।